हादरसा सोरखारा जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। बेबायदिनो गोबां घुस लाग्रा एबा रां जाग्रा साख्रिआवलाफोरखौ हमबोदोंब्लाबो दासिमबो घुस लानाया सोलिगासिनो। दिनैबो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि मोनसे हानजाया दरं जिल्लानि खारुपेटियानि पुलिसनि सार्कोल इन्सपेक्टर अच्युत दत्तनि PSOख कनस्टेबल दिगन्त बरुवाखौ सासे सुबुंनिफ्राय मोनसे पुलिस केसनिफ्राय बारग'होनायनि मुङाव रां लानाय समावनो हमनो हायो। घुसखौ सार्कोल इन्सपेक्टर अच्युत दत्तनि थिननायाव PSOआ लादोंमोन। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हानजाया PSO आरो सार्कोल इन्सपेक्टर सानैखौबो हमदों। बे हमनायनि बाथ्राखौ जर'खा दालायनि DGP GP सिंहआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायदों।